दिनैनि बे बरपेटा जिल्ला जिथु वारकार मिट मावथि जथुम, बेयाव जोंनि बरपेटा जिल्लायाव जा मावथिफोरखौ लानानै जा सावरायबाय, बे जोंहा आथिखालाव जिथु बिटिआरनि बाहेरायाव थानाय जि मोनसे जोंहा सुक्ति जाबाय बिकेडब्लिउएसि, बे बिकेडब्लिउएसिनि सिङाव थानाय जोंनि बरपेटा जिल्लायाबो मोनसे, बे जिल्लायाव जोंहा मोनसे मावथि जिथु आफाद दिनै जोङो बेयाव सावरायबाय। बे सावरायनायनि थांखिया बेनोमोन, जोङो फैबाय थानाय समाव जोङो बे बिकेडब्लिउएसिनि सिङाव जोंनि हाबाफारिफोरखौ जों माबायदियै मावनांगोन, माबायदि मावबा जोंनि खामानिफोरा जाफुंगोन आरो माबायदि जों दावगानांगोन, बेखौ लानानै जोंनि मिरु खौसेथि सुबुं आफादनि बोसोनगिरिजों लोगोसे आफादगिरि नेहाथारि बुंथिगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ गोबां बोसोन होबाय। आरो जों मिजिंथिदों बै बोसोननि गेजेरजों बा बिथांमोना होलांनाय सुबुरुन आरो जोंनि आफादनि जिबिलाक थांखि, बै थांखिखौ लानानै जों फैबाय थानाय सानफोराव जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावगोन होननानै जोङो साखा फारा जानो सानदों। आरो बिदिनो जोङो जिल्लानि गेजेराव थानाय गासै दख'रा गासै फोनांजाब आफादफोर जाबादिहाय जोंनि बर' सुबुं आफादफोर दङ, बेफोरजों सावरायनानै फैबाय थानाय सानफोराव जोङो जोंनि बे बिकेडब्लिउएसिनि हाबाफारिफोरखौ मावनायाव जों दावगालांनो हागोन, बेखौ मिजिं खालामदों। नायगिरि आरो लोगोसे खौरांगिरि नोंथांमोनसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गिबि गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जे दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं मिरु आफादा जोंनि गासै जोङो 15 साननि थाखाय जोङो धुबुरिनिफ्राय मैया जोङो जागायजेनदों बङाइगाव धुबुरियाव। बेयाव दिनैहाय दिनै नैथि सान, बे नैथि सानाव जोङो बरपेटा जिल्लाया बे देखापारा गामियाव जों सफैदों। गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं बरपेटा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव आरो बरपेटा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै मावथि हान्जा दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो जिरायनानै जिल्लानि खौरांखौ जों लादों आरो जोङो दिनैहाय मावथि हान्जा बिथांमोनखौ खौसेयैनो जिरायनानै जिल्लानि बायदिसिना जेंना जेंसिनि थाखाय जों सावरायदों। आरो गिबियैनो जोंना थांखिया जाहैबाय जोंनि सा सानजा खना खनला थानाय धुबुरिनिफ्राय सदियासिम जे बर' रायजो राजा दं खना खनला, बे बर' रायजो राजाखौ लानानै जों खौसेथि लाबोनायनि मोनसे जोंहा थांखि दं। लोगोसेयैनो जों जि बिटिआर एकर्ड थांनाय 2020 मायथाइयाव बे बिटिआर एकर्ड थामथि एकर्डआव खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों सागानगिरि महरै बेहाय बाहागो लादों। दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों मोननो हादों। बेखायनो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दा जोंनि फैगौ समफोराव आसाम गभर्नमेन्टजों जोंनि माखासे मोननो नांगौ जे एकर्डआव फैफानाय बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव जोङो रोखायै फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि जिल्लाफोरनि गासै बिबानगिरि आरो दैदेनगिरि लोगोसे मावथि हान्जा बिथांमोनखौ जों सांग्रां खालायदों, जाहाथे जोंनि बे समस्ति दानाय बेलायाव आरो बेजों लोगोसे जोङो बिसायख'थि, बे बिसायख'थिफोराव जों जाहाथे मोजाङै मोजां जोंनि गावनि मानसिफोरखौ जों देरहासार खालामना लाबोनो हायो, बेनि थाखाय जोङो सांग्रांथि लाबोदों। इयुनाव जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारि दंबावो। लोगोसेयैनो आरो जों बेखौबो जों मिथिहोदों रायजो राजानो जे देग्लाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे थांखि लादों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिकेडब्लिउएसिनि बिथांमोनजों सावरायनानै जे जोंनि बर'नि गेजेराव जोङो मावनो दांनानै गावनो मावनानै दांनानै जों बोरैहाय गावखौनो साबलम्बि खालायनो हायो जिउ माने रायजो राजा जानाय जिउ खुंनायाव, बेखौबो जोङो सांग्रांथि खालायदों। आरो बेनि थाखायबो जोङो बे सांग्रांथि मेलखौ लाबोनाय जादों आरोखि।